सेलुटारि माल्टि स्पेशलिटी क्लिनिक खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो इउट्युब चेनेल सनानि बड'लेण्डआव बरायनानै ला। मोनथिनाय बायदिब्ला बे मेडिकेलाव गासैबो डिपार्टमेन्टनि डक्टरफोरा एभेलेबेल जागोन। दासान्दि गोदान हिसाबै फैबाय माखासेया आरो माखासे फैबावनो दङ। गेदेर गेदेर डक्टर नोंथांमोना बे मेडिकेलाव मोननो हागोन। लेबरेटरि, इसिजि, एक्सरे, एम्बुलेन्स, ब्लाड कालेक्शन आरो बायदि बायदि सुबिदाफोरखौबो नोंथांमोना बेहाय मोननो हागोन। इमारजेन्सिनि फेसिलिटिबो बेहाय थागोन। बे गोदान प्राइभेट मेडिकेला टंला टाउननि बा टंला टाउनजों नांजाबनानै थानाय जि न'नि दालां, न'नि दैसानि साखाथिथारावनो। नोंथाङा जुदि बे गोदान प्राइभेट मेडिकेलसिम फैनो सानदों बा सानो, अब्ला जुदि नोंथाङा भेरगावनिफ्राय फैयो, न'नि दालांखौ बारनाय लोगो लोगोनो नोंथाङा राइट साइडआव बा आगदा साइडआव बा लामानि खोलाहा नोंथाङा बे मेडिकेलखौ नुनो मोनगोन। आरो जुदि नोंथाङा टंला मेन टाउननिफ्राय फैनो सानो, हरिसिंगा, कबिरालि, कालाइगाव, पानेरिफोरनिफ्राय जुदि नोंथाङा फैनो सानो, अब्ला नोंथाङा बे टंला मेन टाउननि जि पुलिस पइन्ट बिनिफ्राय नोंथाङा भेरगाव टंला रड, बे रडआव फैयोब्ला न'नै दालां मोननायनि इसे आगोलावनो नोंथाङा लेफ्ट साइडआव बा लामानि खोलाहा नोंथाङा नायोब्लानो बे सेलुटारि माल्टि स्पेशलिटी क्लिनिकखौ नुनो मोनगोन।